बोरै जाखो ना खामानि जायैनि सिगांनो बायदिसिना माने आंसो मावदों जोंसो मावदों जोंनि नाजानायजों जादों होननानै गोबां गोग्गानाय माने क्रेडिटखौ लानाय नुदोंमोन सानैसो दैदेनगिरि आं मुं लालायबाबो जासिगोन नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानांगौ दा सिरि डियार नाब्ला सारनि जिहेतु बेल हियरिं जानो गोनांमोन सुप्रिम कर्टआवहाय बेनि जितु आउटकाम आपडेट बे मोजां नङा जिहेतु बाहाल थाफिनबाय जेरै दं ओरै थाफिनबाय दा बेनि मा राहा दंबावो अपसना मा दंबावो बेनि सोमोन्दैनो उकिल बिथाङा गोबां बायदिसिना बाथ्रा फोरमायदों जाखो ना होमबा कनभिक्टेड बाबो बेहाय प्रोविजन दङ जोङो गभर्नरनिसिमबो एपिल खालामनो हायो बेखौ नायनायनि सिगां मोनसे ओरैबायदि आसरित खोनाफेरि जाफेरि जाथाय सोरबा हाफिज आली मुंनि आरो रिजवान बेगम होननाय हाफिज आলী পৰিচিত হ'ব ৰাহুল বড়ো হিচাপে আৰু ৰিজৱানা বেগম পৰিচিত হ'ব ভূমিকা বড়ো হিচাপে आसरित घटना जागासिनो दङ दुनियावहाय नोजोर होनो गोनां नाथाय आरो बे साननो गोनांबो मानो जोंनि फारसे बेफोरबायदि अयथासार ना आरो बे जितु जाथाय बे थारैनो एकदम निन्दा खालामथावनाय आरो बेबायदि जाथायनि फारसे एकदम माने गोख्रों एक्सन लानो गोनां जोंनि आफादफोरा बेनि फारसे सांग्रां दंना गैया स' बे खोथाखौ नोंथांमोना हयथ' गोबाङानो मिन्थिबाय बा मोनथियाखै आङो नोंथांमोननो बे उकिल बिथांनि बाथ्रा बुंनायनि सिगां नैबे घटनानि बागै फोरमायनो होननानै सानदों आरो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बे भिडिअखौहाय दा आं बेनि सिगां एसे नोंथांमोननो खोथाखौ फोरमायना होनो नागिरदों मुस्लिम धोरोमनिफ्रायहाय कन्भार्ट जादों हिन्दु धोरोमाव बेयाव जोंहा बुंनो गोनां एख' गैया नाथाय जोंनि जाथिनि खिलन्जिया जोंनि हारिनि टाइटेलखौहाय बिथांमोना माबोरैथ' सहजै कर्टआव एक्सेप्ट खालामखो कर्टआव एफिडेभिट खालामनानै माबोरैहाय गुबुन जाथिनि मानसिखौ टाइटेल होनाय बे आसरित साननो गोनां बाथ्रा बे बोरै जाथावना बोरै पसिबल बे जिनिसा बर' टाइटेल लानाय लोगो लोगो गासिबो मोन्थायानो दिनै बिथाङा बेवहाय गोबां बायदिसिना राइट्स एन्जय खालामनो मोनगोन दा बे माबोरै एक्सेप्टेबल जाखो बेसो साननो गोनां बाथ्रा सासे हाफिज आली मुंनि बेक्तिया राहुल बर' मुंनि बोरैहाय मोनखो रिजवान बेगम होननाय बे आइजोआ बोरैहाय भूमिका बर' टाइटेल लानो मोनखो ना नोंथांमोना नायला नैबे भिडिअखौ नायबा बुजिना मोनगोन घटनाया बोरै जादों दा बेनि हेंथायै किसुमान अपोज खालामदों होननायबो खोनादों नाथाय जोंनि आफादफोरनिफ्रायहाय मा एक्सन लागोन आरो लानो गोनां थाबैनो नैबेनि फारसे बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोननो बे उकिल आदा बिथांनि बुंनाय ना डियार नाब्ला सारनि सोमोन्दै बेखौहाय नोंथांमोना जोबथारनायाव होनो थांगासिनो दं সোণাপুৰৰ এজনী বুঢ়ী ছোৱালী বিয়া পাতিছিল তেওঁ কি কৰিলে তেওঁ আমাৰ লগত আলোচনা নকৰাকৈ কি কৰিলে তেওঁ মিছেছৰ টাইটেলটো লৈ তেওঁ এফিডেভিট কৰি দিলে এফিডেভিট কৰি তেওঁ বড়ো টাইটেলটো লৈ ল'লে তাৰপিছত উদ্ধাৰ কাৰ্যটো হোৱা নাই পিছত আমাৰ লগত যোগাযোগ কৰিলে যে উদ্ধাৰ কাৰ্যটো কৰি দিব লাগে গতিকে আমি বিশ্ব হিন্দু পৰিষদে আমি তেওঁক আজি সনাতন ধৰ্মত দীক্ষিত কৰাইছোঁ কিন্তু তেওঁ যেহেতু নিজাববীয়াকৈ মিছেছৰ টাইটেলটো বড়ো বুলি তেওঁ বড়ো এফিডেভিট কৰি নিজৰ টাইটেলটো বড়ো লৈ ল'লে এতিয়া বড়ো সমাজৰ পৰা আপত্তি আহিছে যে আমি তেওঁ কোনো সমাজৰ লগত আলোচনা নকৰাকৈ কিয় বড়ো টাইটেল ল'লে বড়ো সমাজৰ পৰা আপত্তি আহিছে গতিকে মই বড়ো সমাজক অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে খং নকৰিব কাৰণ ময়ো নাজানো বিশ্ব হিন্দু পৰিষদেও নাজানে তেওঁ নিজাববীয়াকৈ বড়ো টাইটেলটো লৈ ল'লে কোৰ্টৰ এফিডেভিট কৰি এতিয়া যদি বড়ো সমাজৰ আপত্তি আছে তেনেহ'লে আমি তেওঁৰ টাইটেলটো সলাই দিম আৰু বেলেগ এখন সনাতন ধৰ্মৰ সমাজৰ লগত আলোচনা কৰি সেই সমাজৰ লগত তেওঁক লগ কৰাই দিম বড়ো টাইটেল ল'ব লগা হ'লে কি ৰীতি নীতি নহয় এইটোতো মই নাজানো বড়ো সমাজে জানিব নজনাকৈ কেনেকৈ কৰিলে তেওঁ কৰিলে মই কি জানিম যদি আমাৰ লগত আলোচনা কৰি বড়ো ল'লে হয় তেলে বেলেগ কথা আছিল এতিয়া তেওঁৰ মিছেছ বড়ো আছিল সেইটো কাৰণে তেওঁ নিজাববীয়াকৈ বড়ো টাইটেলটো লৈ এফিডেভিট কৰি দিলে আমি জাষ্ট তেওঁক মুছলমানৰ পৰা সনাতন ধৰ্মত দীক্ষিত কৰাইছোঁ এতিয়া নিউজে আহি কি কৈছে মই নিউজ দেখাও নাই শুনাও নাই কোন নিউজে বুজাইছে সেইটোও মই নাজানো এইটো বড়ো সমাজৰ প্ৰতিনিধি আহিছে
আমাৰ লগত আলোচনা কৰিছে কিন্তু আমি তেওঁলোকক আশ্বাস দিছোঁ যে যদি বড়ো সমাজে লয় তেনেহ'লেতো কথা নাই, যদি বড়ো সমাজে নলয় তেনেহ'লে আমি তেওঁৰ টাইটেলটো এফিডেভিট কৰাই আকৌ চেঞ্জ কৰাই দিম, কৰাই এখন নতুন যিটো সনাতন ধৰ্মৰ সমাজে ল'ব সেই সমাজৰ লগত তেওঁক লগ পায়। ৰাহুল নামৰ ল'ৰাজনে আমাৰ সোণাপুৰৰ এজনী বড়ো ছোৱালীক বিয়া পাতিছে। পৰা মই হিন্দু ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছোঁ আজিৰ পৰা, ইছলাম ধৰ্ম মই ত্যাগ কৰিছোঁ আজিৰ পৰা। মোৰ নাম আজিৰ পৰা হ'ল ৰাহুল বড়ো। ঘৰ হেৰি কচুতলি, সোণাপুৰ কচুতলি। ঘৰত কোনোবা আছে নাই? ঘৰত ককাই আছে, ককাই ভাই বোৱাৰী এইগিলা আছে। তেওঁলোকে গম পায়? তেওঁলোকে সেইদিনা মোক ৰাস্তাত পাইছে, পাইকে সুধিছে, কয় আমাৰ একো ক'ব লগা নাই। তাৰপিছত তথাপিও মানে বেলেগ ৰাইজৰ মানুহে পালে মানে মাৰিব, অকলে পালে ডিষ্টাৰ্ব দিব, হেন তেন কৰিব, অত্যাচাৰ কৰিব পালে। হিন্দু ধৰ্মলৈকে আহিছোঁ। মুছলিম ধৰ্ম ইছলাম ধৰ্মটো ইমান ভাল নহয়। ইছলাম ধৰ্মত হাই কাইজা ডকাদি মাই ডাঙা। ঘৰত মই ঘৈণীয়েকজনী বিয়া পাতিছিলোঁ, বিয়া পাতাৰ পিছতে মোক ঘৰত থাকিব দিয়া নাই হিন্দু বুলিকে। মই বাহিৰা জেগাত ভাড়া ৰৈছোঁ, বহুত কষ্ট কৰি ধৈৰ্য হৈছোঁ। তাৰপিছত আমাৰ তাতে কচুতলিত যেতিয়া উচ্ছেদ অভিযান চলিছে, উচ্ছেদ অভিযান চলাৰ সময়ত মোক ঘৰৰ মানুহে মাটিকে লৈ গৈছে। মাটিকে লৈ যোৱাৰ পিছতে মই থাকিলোঁ। তাৰপিছত তাতে আমাৰ কালী মন্দিৰ এখন আছে, কালী মন্দিৰৰ দাদাহঁতে পূজা পাতিছে, তাতে মই আহিলোঁ চাবা। তাৰপিছত দাদাহঁতক ক'লোঁ এনেকুৱা কথা, মই হিন্দু ধৰ্ম ল'ম। তাৰপিছত দাদাহঁতে ক'লা যে আমি কৰি দিম, 1 মাহ ধৈৰ্য ধৰা, আমি চব কৰি দিম, ব্যৱস্থা কৰি দিম, তুমি ইমান টেনশ্যন কৰিব নালাগে। তাৰপিছতে মই আহিলোঁ। হোৱাৰ পিছতে আজি চব উঠাই কিনি কাম হ'ল। আজি ৰখি মানে আজি এইখিনি কাম হ'ল। মুণ্ডনি কাম কোৰ্ট এফিডেভিট কৰা হৈছে। আজি 2 মাহমান হৈ গ'ল, ইয়াৰ আগতে কোৰ্ট এফিডেভিট কৰা হৈছে। বিয়া পাতিছোঁ উৰল কছাৰী গাঁৱৰ পৰা। কিমান দিন হ'ল বিয়া পাতাৰ আজি 2-2.5 বছৰ হৈ গৈছে। ল'ৰা ছোৱালী बर' आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो जियानो हक बावैसो जालांनाय 18 डिसेम्बर 2024 रिसेन्टलि बेल हियारिं जालांदोंमोन क्रिमिनेल एपिल सुप्रिम कर्टआव जेन'बा जोंनि हाइ कर्ट डिभिजन बेन्चनिफ्राय जेब्ला आपिल क्रिमिनेल एपिला डिसमिस जादोंमोन, एपिल डिसमिस जायो, अब्ला बिनि अल्टारनेटिभ रिमेडिसआ जाहैबाय अनारेबल सुप्रिम कर्ट क्रिमिनेल एपिल खालामफिनहैनो हायो। बेजों क्रिमिनेल मिस केस बेल एप्लिकेशन लोगोसे आपिलजों लोगोसे जामिन मोननायनि मोनसे प्रभिजन दङ जोंनि क्रिमिनेल प्रसिडिउर कर्ट BNSS दानि गोदान आयेन मथे। बेहाथ' पुराना आयेनावनो क्रिमिनेल प्रसिडिउर कर्ट बे मथे जोङो सुप्रिम कर्टआव आपिल खालामदोंमोन। ओमफ्राय जोङो निउस मिडियायाव नुनो थांदों जे बिथांनि बेल प्रेयारा रिजेक्टेड बेबायदि खोनानो मोनदों। आङो दासिमबो रेकर्डआव नायाखै, जुदि रिजेक्ट जादों मानि थाखाय जादों बेखौ आं मिन्थिया। ओमफ्राय आङो गुबै बाथ्राखौ बुंनो लुबैदों, जोङो नंगौ गोबां दुखु मोनदों जोङो, आरो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ गनायखौ लुबैदोंमोन। ओमफ्राय दिनैनि दिनाव रिजेक्ट जादों, खिन्थु नेक्स्ट जोङो बेल प्रेयार खालामफिननो हानायनि प्रभिजन दङ। निउ ग्राउन्ड, गोदान ग्राउन्डफोर नांगोन। बिथांमोननि एक्सपार्ट जायफोर एडभकेट दङ, एंगेज काउन्सिलफोर दङ, बिथांमोनजों मोजाङै कनसाल्टेसन खालामफिननानै माबे ग्राउन्डखौ लानानै मा ग्राउन्डखौ लानानै बेल प्रेयार होफिननो हायो बेखौ लानानै बिथांमोना ट्राइ खालामफिननो हायो। बेबायदि गोबां रोखोमनि रेकर्ड बेबायदि रिजेक्ट जायो, आरोबाव गोदानै प्रेयार खालामफिनो, बे रोखोमनि गोबां जाबोफेरनाय रेकर्ड दं। आरो उनाव नाजानायनि गेजेरजों बेलबो मोननो हागोन बा आपिलाव हयथ' साक्सेस जाहैनो हागोन। दा जोङो नंगौ गोबां नेनो गोनां जागासिनो दङ, अथ'स' जोंनि बिटिआर रेकर्डनि क्ल'जआवनो अलरेडि 9.4आव दंखायो उइड्रवेलनि बेलायाव, केस उइड्रवेलनि बेलायाव, आरो CRPCआवबो प्रभिजन दंखायो केस उइड्रवेल जायो। आरो दा बिथांमोना कनभिक्टेडनि उनाव कनभिक्टेडनि बेलायावबा बेल मोननायाव एसे बेलेग प्रसेस, आरो बेनि प्रसेसफ्रा आलादा। दा बेखायनो एकर्डिंलि माने जोंनि जायफोर दा गोजौ मासियाव दङ बिथांमोना माबे लेभेलाव मा लेभेलाव मावगासिनो दङ, दा बे खामानिफ्रा मोजाङै स्पष्ट जानानै जुदि आरो नाजाबावोबा हयथ' साक्सेस जाहैगोन। आरो बिथांमोननि एडभकेटफोरजों मोजाङै रायलायनांगोन आरो माबे लेभेलाव लांनो हायो। आं बिनि सायाव आंहा गुवारै बुंनायनि बुंनांगौ होननानै आङो साना, मानोना बिथांमोना बिराद गिदिर एडभकेटफोर लानानै खामानि मावगासिनो दंखायो। आं बेखिनिखौनो आंनि दिनैनि सुंद' बुंनाय आरो रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि जि मोन्दांथि आरो आंनि जि आयेननि छात्र हिसाबै आं जा मोनथिगौ, क्रिमिनेल मिस केस फाइल खालामदों आपिलजों लोगोसे, बेखिनि रायजो राजाफोर
दा बिथांनि मिस केसासो रिजेक्ट जादों बेल प्रेयार दा बेखौ जोङो नेक्स्ट टाइम आपिल खालामोबा बेल प्रेयारखौ होफिननो हायो जों बेल प्रेयारखौ होफिननो हायो रायजो राजा नोंथांमोन आरो बे बेल प्रेयाराव निउ ग्राउन्ड गोदान ग्राउन्ड नांगोन आरो गोदान ग्राउन्डफोर नांगोन गोदान ग्राउन्ड लानानै बेल प्रेयार खालामफिननो हागोन बे बाथ्राया एकर्डआनोमोन 27 जानुवारिनि जे एकर्ड जालांदों बेयावनो जोंनि बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नंगौ मोनसे रिभलिउसनारि मोनसे रल लानानै बिथांमोना खामानि मावदोंमोन रिभलिउसनारिसो बिथांमोना जाय बिथांमोना गावनि स्वार्थनि थाखाय ओंखाराखै पाब्लिकनि इन्टारेस्टआव जुदि मावोबा बेहा इन्डिभिजुवेलि मालाबाबो क्राइम जाया बेखौ माबोरै जे आं बाराद्राय एग्जाम्पल होबा गाज्रि खोनागोन नङा होमबा दा बेखायनो मोनसेल' बाथ्रा आं खावलायो जोंनि जायफोर बिथांमोना एकर्ड खालामदों बिथांमोना साननानै नाय बे मोनसे एकर्डनि उनाव जोंनि जातियाव खुनु बर'फोरनि गेजेराव दिनैनि दिनाव खुनु बेबायदि जायखौ जोङो माखासे टेररिस्ट अर्गेनाइजेसन बायदिसिना खोथा लानानै जोङो नाम लानानै जेनेबा अर्गेनाइजेसन खालामबोदों ओरैनोथ' खालामबाखै मोनसे पाब्लिक इन्टारेस्टबो खालामबोदों एकर्डनि उनावथ' गासैबो पाब्लिकआनो जाफिनजोब्बाय पाब्लिक जायोबा नोंनि पार्सनेलि नोंहा मानो केस थाबावनांगौ जाखो ना होमबा कनभिक्टेडबाबो बेहाय प्रभिजन दङ जोङो गभर्नरनिसिमबो एपिल खालामनो हायो मार्सि पिटिसन होनो हायो मार्सि पिटिसन प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिसिमबो होनो हायो देनां जुदि सुप्रिम कर्टआव जेनथारोबासो दा बेनि सिगाङावबो प्रभिजन दङ आरामसे गभर्नमेन्टआ जुदि गोसोबा हायो आरो गासैबो मोनथिखाजोबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनथियै बायदि बेफोर बाथ्राखौसो जों दुखु मोननानै दङ दिनैनि दिनाव गोजोन्थों स' लाबावदो दानाबा क्रेडिटआ सोर बेसेबां मा क्रेडिट लायो ना खामानिया साक्सेस जायैनि सिगां रंजानायानो नैबे गोरोन्थि जोंनिया खामानिनि सिगां जायैनि सिगां माने जाग्रोनाय रंजाग्रोनाय बमा गावथिंनाय सभाबानो दाबो खाराखैना आरो नैबे जिथु जाथाय नैबेनि सोमोन्दै नोंथांमोना मा सानो एक्शन थाबैनो लानांगौ नैबेनि फारसे नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों मा बुंनो सानो फोरमायहरनो हागोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय